Alright guys, YouTube family, welcome back to my YouTube channel. So guys, आङो दिनै दा बाइक लाबाय, बाइकखौ स्टार्ट खालामखाबाय आं already. ओमफ्राय आङो दा नाइट ब्लग खालामनाय आरोखि ना, मट' ब्लगिं नाइट. ओके गाइस, आङो नै हेलमेट लाखाबाय, बाहायल' माउन्ट खालामनानै आं थांनांसिगौ. आङो सासे लोगोखौ नेदों आरोखि. दायो आङो लोगोनाव फन खालामनि, दाबो सौफैयाखैबो आंना लोगोआ. औ फन खालामनांसिगोन, माने एसेबां गोबाव जाखो. हेलौ अबाव दं? नै थांगासिनो। बबेसिम मोनखो? नै लाइब्रेरि। एथ' गोबाव? दे औ दे। दायो बेयो फैगासिनो नायदों, बेखौ आं दा एसे पिकआप खालामनो हैनांसिगोन. पिकआप. अके गाइस, नाइट ब्लग, लाइट अन. हेलौ गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय दिनैनि नाइट ब्लगाव. थ' दा नाइट जाथ'वाखै आरोना, एसे उनाव बावैसो नाइट जासिगोन. हेलौ गाइस, हेलौ, लामायाव सासे आरो लोगो मोनबावबाय नाइट ब्लगाव, केटिएम राइडर. अ साफ्रि, सोरजों फरायलायबाय थादों नों साफ्रि? नि बासाइस रेस गेलेनो दम दं न' दम दे हायोबा साफ्रिलाय, सोरजों रायलायबाय थादों बे साफ्रियालाय? नुगोन नोंखौ इउटुबाव, मिथिबाय? नि बासाइस दा बायदियावसो बिदि फन रायलायबावो। थ' बेरायनोसै। सोर हालाव बाब दिनै फ्रिमा नामा? ओइ नै अ माय गड, नाइट राइडार. लाइटआ खोमोन, लाइटआ दहाय गाइस, जोङो दा साहा लोंनो थांदों आरोखि ना बर' बाजाराव. साहा लोंहैसै गरदसे ना मा होनो गाइस? अके, गोजांबाय ना, साहा लोंनानै फैसै, लोगोसे पक'रि जानोसै. आरो नोंथांमोनहा दिनैनि नाइट ब्लगखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ना मा होनो ना? अके, ओमफ्राय साबस्क्राइब शेयार खालाम. ओमफ्राय गाइस, जों दा साफ्रेलाबायनो हानाय नङा, मानो होनबा दा टिउस थांग्रा हुदा दं जोंना साफ्रेलाबायबा. बेनिखायनो जोङो दा मोनायाव बांद्राय साफ्रेलाबायनो हानाय नङा आरोखि. लासै लासै थांगोन, लासै लासै फैगोन ना मा होनो? लासै लासै थांगोन, लासै लासै फैगोन. लामाया अफ रड. अके, माय सुपार बाइक अल इज गुड. एसे रिएक्सनबो लाबोनोसै बर' बाजाराव. लाइटखौ मोननानै एसे साफ्रेनांगोन, जानाय नङा नङाबा इन्टारेस्टआ बहा थांगोन? गाइस, जोङो दा नै बर' बाजाराव मोनफैबाय, साहा लोंनोसै. साहा दखानाव दंना गैलालै जोंनि थाखाय मा साया? थानांगौ साहा दखाना. साहा दखाना नै ओरैहाय. गैया आयौ माबिला गिलु बालुलाय? ओइ माबा बुस्थु फैखांबाय मैखोम गथो लांखांबाय। हरलाय फैसा ए गोजाखै नोङो? सोर गग्राव हरलाय नों गग्राव माबायाव हेलमेटाव हरलाय। हा हेलमेटाव खानेक्ट खालामलाय। हेलमेटाव र' बिनि साया गोथाव जाथारो. सानायजों माजों मिलायनांगौ? अ गाइस, जोङो बर' बाजाराव एसे बमा बेरहोबोबाय साइलेन्सारजों. नायखावजोबखायो. सानै साथामसो मानसिफ्रा बाइकखौ टेस्ट ड्राइभ खालामहैदोंमोन आरोखि ना, बावनो जों दिनै एसे लेट जाबाय. दा आङो न'आव फैफिनबाय आरोखि. माइक गैयालासे
So guys, आङो दा न' सफैबाय बाइकखौ आङो दोनसै आरो बाइकजों गैया माथो होथेजोब्बायसो मा संदों दहाय गाइस दायो आं दा न' सफैबाय साहा एसे लोंबाय ओमफ्राय आङो दिरुं लाबोफाबाय दा आङो नैबाहाय एसे खामानि दङ आंनि रुमाव नैबाहाय आङो मोनसे पर्दा सोंनो नागिरदों ब्लेक पर्दा ओमफ्राय आं बाहाय एसे रिल्स भिडिअ थिडिअ खालामगोन आरोखि ना दा होमबा मा खालामनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जाहैबाय अके नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय आरो हा गाइस दिनैनि नाइट ब्लगखौ माबायदि मोनदों नोंथांमोना एसे कमेन्टआव खोन्थाहरलायदो आरोखि ना अके दे होमबा गुड नाइट